हेसर होदो थुरिनानिफ्राय सिंग्रा अबस्था गैला नै बेसोरा सिंग्रा नाजा गाव जानानै दद्रजोब्बाय खानाया बेसेबा हाग्रा बारना फैबाय जोङो नै जेखाइ लानानै नोंजोर जेव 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 जेवै नै हमनो हालायैनो हेलौ लोगोफोर नै जों ना हमनो थांनो नागिरदों उन्दुना उथिनानै मुब्रु मुसि फैफारबाय ना ओंखारसोदों होननायखाय बेसेबा थांनो ओंखारबोबाय जोङो साथामबो नै सासेयानो सिगाङाव देनजार जोंखौ बिदाया लिंहरदो आरो ना आदाया माने मार ना ओंखारदों होननानै लिंहरदो थगायदोंसो ना मायो मिथिया र' नाय मार ओंखारदों माने ट्रेक्टर हालेवदों आरो ना गासिमोन एकदम माने जामायजोमोन जों दा थांगासिनो आरो ना माइ गायजोब्बाय नै जेखिबो दुब्लिफोरा साफा जाजोब्बाय उन्दुदोंसोमोन आङो बेसेबा दा माबा जाबाय आरो ना बेलासिनि 3:30 बारबाय आरो ना ओमफ्राय उन्दुना थानानै बेसेबा आथुर आथुर फन हरना होननानै लिंहरना होननानै दा थांनो गोनां जाबाय आरो ना गासिमोन दायो जों थांगासिनो थांबाय दोङो दायो थांगासिनो जोङो नै मार सान्दुं गोसा आरो ना 3ता 3:30 जाबाय होमबाबो मार सान्दुं गोसा बेसेबा ना ओंखारदों होननानै माने जोंखौ आदाया लिंहरदो आरो ना गैया आदाया लिंहरदो फैयाव दलङाव दोनगोन नै दायो जोङो थांगासिनो आरो ना साथामबो नै लोगोफोर जोंनि ब्लग भिडिअखौ नायलांनानै मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम दे लोगोफोर हानायमानि शेयार खालामना हो आरो जोंनि ना हमनायखौ नायलांबाय था मार ना ओंखारदों आरो मा ना ओंखारसोदों मिथिला जों दा थांग्रोनोसै आरो ना खाथियालागि बाल्थिं लाबोदों नै आङो ओमफ्राय बिसोरो जेखाइ मोनसे ओमफ्राय सान्द्रि खबाइ मोनसे लाबोदो आरो ना मा लांनांगौ बेखौबो मोजाङै खोन्थाहराखै जोंनो जों दायो थांग्रोनोसो नागिरदों गाइसमोन जेखिबो माइ गायजोब्बाय साफा नुबाय फोथारखौनो खायमा मार हिट नुजोब्बाय आरो ना मा लामा हेथेलायदो नै खिजा थांगासिनो आरो ना जों बबेखिबा नै हाखरखौ बारनानै बबेखिबानो आरो ना नै दलंखौ बारलांसै जोङो साथामबो ना हमग्राफोरा हमनो हागोन ना हाया मिथिया गोलोमफ्रुजोब्बाय जोंखाय मा आथुर लिंहरदो इयो आं फन हरखांबाय माने ससे फैबाय दोङोनो जों सिनायाना इखि लांनो फैबाय दोङो इयो आरो ना जोंखौ फुख्रिया बेसेबा गिदिरखा दिनैसो ना हमनो मोनसिगोन आं ना हमफेराखै आरो ना जोनोमाव आं दुब्लिफोराव ना हमफेराखै आरो ना गाइसमोन नै इसोर सानैया मालाय हमफेरबायनो ओमफ्राय दायो नै जों थांगासिनो आरो ना बबेखि लांफैदो थायो बबेखिबा लामाया जों मिथिथ'आ आरो ना गाइसमोन दायो थांग्रोबाय थानोसै जोङो नै फुख्रिया बेसेबा गिदिरखा इयो बेसेबा गोलाव फुख्रियानो खायमा नुजोबदो जायगाफोरखौ हिटथार नुदो जों इखिनो थांनांसिगोन खोमा अबेथ' माथो लांफैदो होननायालाय इसान दलंखि थांगोन इ बायला लाखि न' गोलैबालाय जोंखौ गोरादो लांफैदो आरो ना ओइनो लाल किल्ला गोजा जानो हरदो ओइनो बेसेबा फैखो जोंखौ नायनाय बारि सिंखि गेरादाया जोंखौ लांफैदो बियो इनो जों लामा नुवाखैमोन नालाय लामा खनथिं फैदो इनो दायो जोङो मोनफैबाय आरो ना इनो गेरादाया ससे लांफैदो जोंखौ मानसिफोरा एरियाव माइ गायसोदो बेसेबा हिट जाखादो इनो माइ गायदो मालाय मार नारें लारि दं आरो ना गाइसमोन नै बेसेबा हिटखा जागायानो मार मोजांखा नै बेसेबा फोथार दोङो नै फुख्रि गिदिरथार ओमफ्रायो दायो ना हमनोथ' होनदो र' मखि दे जों आइया थांग्रोनि र' गावसोरखौ भिडिअ बानायनो लिंहरदो आरो ना बायमोना ओइयाव ना माबाफोरा माइ गायग्राफोरा जोंखौ थिखांफै होनहरदो आरो ना बेसेबा बारि सिं फैबाय जोङो गाइसमोन नै साथामबो बेसेबा साथामबो लुवार बाजानो गिदिर लुवार गैया हायाव थालिर रायनाय बेसेबा थालिर थायना दोङो बेसेबा बारि सिं मोनफैबाय गाइसमोन मार हिटखा जायगायानो मार देन्जार समायनाखा नै बारि सिंखि फैबाय जों आयु मा जगारदोंसो गारियावलाय मा खामसोदो मा जासोदो इयाव ना जासोदोंमोन खोमायाव ओइनो माइ गायदो अख्राङाबो बेसेबा हिट दुंखादो अबेखिथाय मा खालाय खुलाय दंजोबो नै ओंखाम जाफैदोंमोन खोमा इसोरो ओंखाम जादों मार हिट जादों स' जागायालाय आयु बेसेबा थान्दाखायनो बेसेबा हिट दैनो माय गड हेलौ लोगोफोर जों नै मोनफैबाय इयाव खोथिया फुसोदो इनो बेसेबा थौदो लामा खोनथिलांबाय थादो आरो मा जों नुबायना थौदो किस' एम्मान बारि सिङाव हेसर जि बारि सिङाव लांसिगोन जोंखौ नै गाइसमोन आयौ माथो बनबो दोंसोगारोलाय इसोर सानैया थाबायख'नो हायाखै नै गैरादाया खिलांनो नागिरदों जोंखौ हेसर मानसि बारि सिं थप इसोर आफा बोराइ बाथौ एम्मान खिलाय बोरै थांगोन हेसर बा लुवार दोंबा गैलाहाय नायलाय गाइसमोन मखै लाना फैदो जोंखौ इनै गावाखिनिया थर मोनहैबाय गिलायलाङोहाय आयै इसोर माबायदि नै बेसे जंगल आयै सेन्देलखौलाय बहा गालांनांगौ ओइनो बेसेबा बारि हाग्रा बारिखि लाना फैदो इसोर देन्जार गाब्रबा गैलालै गाइसमोन नै माय गड माबायदि थांगोन इखिलाय हेसर नै गाइसमोन आयु दैखिसो थांनांबाय जोङो नै बेसेबा दैखिजा जोंखौ ओमफ्राय खिलो बोरै बारगोन जों इनो जोंखौ माखै फैनो होदो
फैनो दैया ini hanor एसेबा हाग्रा बारना फैबाय जोङो नै जेखाइ लानानै देनजार नै माथो मानसियानो दोनखाजोबो रावनोबो खोन्थानाङा होननाया नै बेसेबा होमबालाय आंलाय माथो हमगोन आं दखौ जेखाइ लाबाखै नै गाइसमोन जोङो हमनोसै आरो ना नाया देनजार ज्राव ज्राव जाखादों नै ना फिसा फिसा दं नै बेसेबा बुरजाखा आयौ सिंग्रा ना फिथिख्रि ना मार ना जाखादों नै हेसर माबायदि हमगोन इखौलाय जों दायो ना हमसै आरो ना गाइसमोन नै ना हमग्राफोरा नै नै खिबो बेसेबा बुरजा माथो एखौबो बिहराखै बाल्थिं लाना फैलायदों नै एखौबो बिहराखै दे हाबग्रोना खनसे आं गियोलै इमान फिसा सा जाना दङ फुख्रिखौनो फुख्रि आरो इयो फुख्रि नङाना माथो नालाय नैखौ थेनोसै बान्दो थेनोसै नायबा बोजोब्बाय आंखो ओइ नै बेतलालानि आरो ना हाया नै बेतलालानि हाखरा ओमफ्राय जों हमनो फैदो नाखो ओमफ्राय नैबे सासे आरो ना सानैबो हमग्रोनोसैलै ना हमनोसै जोङो बेसेबा ना जाखादों नै ना हमनोसै प्लास्टिक लाबोदो नङा इखौ सोनो फिसालाखौ सोनांगोन ना जों दायो ना हमग्रोनोसै आरो ना गाइसमोन नाया देनजार खर'दो खर'खानो ओइनो नाय खाट्रा ना दंखायो ओइनो बेसेबा जिङाव नायलाय नै हेसर देनजार थबखादो नै आसरित ना दंखायो नै माखाया नै रय नै दै फसर नायदो दे जोंना नै नायाव दै बुरजाथार जाबाय देलाय एख' जाया मा जानखाय दे खामला नै नाया बेसेबा बुरजाखानो मार ना दंखायो माने नै बेसेबा नै बेसेबा थफबजोबदो थिलियैनो हमा मानो नै आं हाला आं बारा हमनो रोङा ना नै फिथिख्रि गोजायाव गिलायलांबाय हमनो नै देनजार ना दोनाखा नै फुख्रियाबो फिसासो बारा गिदिर नङा नै हमगासिनो आरो ना इसोरो नै देनजार बेसेबा गिदिर फुख्रि बारियाव दोङो मेचिन सारदो आरो ना नै ओमफ्राय नाया इखिनियावबो हमगासिनो थिलियाव हमगासिनो आं हमफेराखै नालाय मानसियानो हाब्रु जाजोब्बाय नै बेसेबा दसेनो इसोर हमगासिनो नै नाया नोंखौ खोन्थायाखै आं सेलफिस लादो खस्सा नै ना माखासेखौ नायै नै हमगोन आरो ना आङो दा नै माखासे आयौ दाया भगबान गिजोबलायबाय आङो नाखौनो हमनो इसोर हमगासिनो दा गाइसमोन नायानो नै नाया नै देनजार ना नै आसरित खाट्रा नाखा नै देनजारैनो भगबान गोसोम जाफबजोबलाय लायो नै जिङाव गेजेरावथ' मार ना दंबावसो नै आंना आथिङाव नांगासिनो नै नाया नै गाइसमोन जोंहा थिलियाव हमगासिनो नै सासेया ओइनो गोजौआव थाना नायगासिनो बेलदांदांनो नाखौनो हमनो फैयाखै गिनो नाखौनो हमनो जोंनिया नै हमगासिनो नै मार ना जाखादों आरो ना मोखाङानो आंनाव अबस्था गैला नोङो बोरियाव थानानै इदि गाख्रबबाय थाबा जागोन नामा हा बोरियाव थानानै माखा नाखौ हमफैनाया नै एसर माखाया जों हमख'नो हाला नै देनजार ना जाखादों गाइसमोन जोङो खाट्रा ना गोनाङाव मोनफैबाय दिनै नै मार सिंग्रा गोजा फिथिख्रि ना गोजा ओइ सिरथा कुजात्रा बानायनो लुगैना बानायदों मानसिया कुजात्रा साला गावखौ लादो ना उथिलायदो नायनाय आं गाहायावसो लादो नै ओरै खस्सा नों नाय मालाबा नोंखौ नुगोन नामा नै नाया नै ना गिदिर थिलि ना गिदिर ओइनो अयो बारलि ना ओइनो गारना हर हमथो होमबासो बारलिनिफ्राय सिंग्रानिफ्राय बेसे ना नायनो गाइसमोन ओमफ्राय दैनि गेजेराव थाना आं बखिबाय थादों हमनोबो रोंला नाय थरमाय माखासेया नै इसोर दैयावनो नै ना माखासेया देनजार नाखा आरो ना गाइसमोन नै माखासेया हाया माने ना दोनफबजोबनाय नै नाया बोरियावबो बोरि नै माखासे ना मोनबाय गाइसमोन नै इयो जाबाय बारलि ना नै ओइ खिजा माने ट्रेक्टरा लेवनायाव मानसिफोरा हमदोंमोन आरो ना दा गैला दा नायानो जोंखौ मयनि फोनांजोब्बाय नै ओइ हमगासिनो आंहा हमनाया भिडिअ'सो लागासिनो दाबो हमखाङाखै नाखौनो नै देनजार ना मोनखाबाय नै देनजार बुरजा मोनखाबाय मानसियानो अबस्था गैला नै सेस दा देखायगोन र' सिनो नै मानसिफोरा बेसेबा बुरजा जाबाय दसेनो गथ' गथाय सिंग्रा गोजानायानो नै आथिङानो गावजोब्बाय आं दद्रजोब्बाय हाला आङो गावजोब्बाय अबे थुरिनाया नै नाया बेसेबा खान्थासे जाखाबाय गिदिरनो खान्था गिदिरदो खान्थासेखा
हमगासिनो नै खासेया एकदम जना दं ओमफ्राय डायलग मारिगासिनो एकदम माने नाबो मा बखिबायसो थादो वाह क्या सीन है खांख्राइ हमदो नामा इ मान फिसा बुजाया ना बुजा बेसेबा खान्थासो जाखाबाय हाब्रुयै लाबाय जि गिदिरखा हाब्रुयै लाबाय नै ए नाखौ हम बुजा दिना मा खबर हाबगोन ना हाला आथिङानो साजोब्बाय आंनिया जाथारला नै मार बुरजा हमखाबाय दहायनिफ्रायनो बेसेबा नै बेसेबा सिगां नै जेखाइनिखौ नायनि बेसे बुरजा मोनदो बाव नै खनसेयावनो जि बुरजा मोनखायो नाखौ खनसेनो रोंसोग्लैयो बाव फिथिख्रि गिदिर मोनदो बुजाया बे ज' हमखादो नाखौ ओरैनो बिनना जाजोब्बाय गाइसमोन देनजार हमख'नो नायासै ओरैनो थाजोब्बाय नै ना माखायानो सिंग्रा ना मोनदो बुजाया नै बेसेबायनो मानसिफोरानो बुरजाथार जाबाय मार ना दोनखायो आयौ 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 अयथासार गिलु बालुखा बेसेबा फोथारबारि नै मोनसे लाबगासिनो दिखांनानै नै थेखादो थेमा बिमादो लाबगासिनो बोरो एसे नावमान इसोर सानैया बेसेबा बुरजा ना हमखाबाय नै खान्थासो अबस्था गैला नै बेसोरा सिंग्रा नाजों गाव जानानै दद्रजोब्बाय खानाया इ खान्थायावबो दंबावो नामा नायनि थुरि गोजा वाव थुरि गोजा नै गाइसमोन देनजार बुरजा ना मोनखाबाय इबो मोनसे नैबो खान्थासे ओइबो खान्थासे नैयाव बाल्थिङावबो दंबावो आधा नै बे बाल्थिङावबो दङ बेसेबा दंबावो बुहुद आरो न'आव खान्थानै लांबावबायनो हा जोंखौ होमबा गोथै सालि जासो लाना फैदो हे थैनोसै आं थाब फैदे आंनिखौबो लाबफा ओइनो गोलैगोन सेन्देल लायनो हरदो आरो ना इसोरखौ सेन्देल गारबोदोंमोन दहाय गाइसमोन आं गियो माने नै इयो जाहारबारिया गोथै सालिसोनो ओंखायनो गिबाय आङो नाया नै बेसे हमगासिनो हमनोनो हाला सोरनिबा मबाइल गाख्रुमसै आं नोंनि हेलौ लोगोफोर आंनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनदो मोजां मोनदोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो हानायमानि शेयार खालामना हो लोगोफोर ओरैबायदि ना मोनदो आरो ना दिनै बेसेबा हे खासे मायबा नाबाय सेन्देल लायनो हरदो आरो ना गाइसमोन इयाव नै गोथै सालि नालाय आं गिनानै इसोरखौ सेन्देलखौ लायग्रोनो होबाय ओमफ्राय नैजा बारिजा थांसै जों लामा जा इखिसो थांनो हाला आरो ना इसोर सानैखौ लायग्रोनो होबाय थांबाय गोथै सालिसो होनोना सखन सालि होनोना मा होनो मिथिया आङो नैबे गोजौ आरो ना गाइसमोन हमखो गैला हमजोब्बाय आयै फिसाया बेसेबा ना हमखाजोब्बाय ना आंना फिसौजोआ बेयो आंनि फिसौजो आरो ना ओमफ्राय फिसाला बेसेबा ना मोनखाबाय आरो ना बिसोर सानैया ओइनोखि सेन्देल लायनो थांनाया ओइनो फैबाय दोङो सेन्देल लायनो थांनाया ओइनो दासो गोलोमफ्रुजोब्बाय आङो अबस्था गैला ना हमनानै सेस नै मानसि माखाया ना हमगासिनो ओइनो गोथै सालियावसो बाव आरो खान्थासे लाबोबायसो नै नाया जोंनिया नै खान्थासे जाबाय ओइयाव खान्थासे दोङो ओमफ्राय खान्थासे लांबाय ओमफ्राय दायो नै खान्थासे बाव बे मा ना दोङो बाव बेसे मा ना दोङो नायनोसै मा सिंग्रा ना मासेल' हे सर नैयाव जा सला सल ना गिदिर गिदिरा दोङो नै ओइ मा ना होनो इखो गिदिर खुगासिनोखो बारलि नाबो दोङो नै खावै नाखौ आं मासेबो मोनाखै इयाव दिन दासो नुबाय आङो नै दासो नुदों नै बेसेबा गिदिर ओइ हाबाब ना माखाया नै मेव जाजोबदो नै अयथासार ना बारलि ना सिंग्रा ना थुरि ना नाथुर माबा सिंग्रा ओरैबायदि आरो ना नै मखै लाना फैखो एबार फुजाया अबेखि फुजा इजा अबेखि इजा ओमफ्राय माखै आयै मखै हाग्रा बारिखि लाना फैजोब्बाय जोंखौ फुजा बसुमतारी बर'आ माथो नुनायालाय बेसेबा थाबाय नालाय खारनाङा र' आयौ माथो दंखलबो दंलायो नै गाइसमोन जोंखौ हाग्रा बारिखि लाना फैदो फुजाया ना गुरनानै गाइसमोन देनजार मेंखाबाय आरो ना फुजायासो मिथिसिगो आरो जोंखौ बे सालबारिखि लाना फैखो लामायाथ' मोजाङानो जों देनजार जागाखै मोनफैना दोङो नै गाइसमोन देनजार कुरकुर लामा जा फुजायासो लांगासिनो जोंखौ खारनाङा देनजार लामाखै लाना फैदो जोंखौ फुजाया अ माय गड